It is a significant cultural milestone. Tripura is set to host its first ever 3-day Kokrok Book Fair organized by the Kokrok Sahitya Sabha. The landmark event will take place from July 21st to July 23rd, 2026 at the Dashrath Hukumu Bhawan premises in Agartala's Krishna Nagar area. The Governor of Tripura, Indrasena Reddy Nalu, will officially inaugurate the book fair on July 21st, the first day. The opening ceremony will be followed by a vibrant cultural program. On the second day, July 22nd, a dedicated seminar on language and literature will be organized. Various Kokrok literary organizations and publishing houses from across Tripura will participate in the fair. Their motto is to establish more development of Kokrok in the society of Tripura state as well as in India and in abroad, also to work together for the next generation. যতননো খুলুমো जों दिनै आरो ककबरक साहित्य सभानि इंगै प्रेस मिट खालाय दङ तामनि हिमबा ककबरक बिजाब दियै ताबुंनो पुइला मेला बा ककबरक बिजाब बानि खनि मानो जों अब साल तामरोमै खालायनो थांखि दङ 21 22 23 ओके आबुनि बिसिङाव 21 तारिखआव जों आरो चेंजांनाय चिनि जरांखा तारिखनि 3 तानि থেকে सानजा 8टा जरा चिनि बय मेलानि जरा ओंखाय जों आरो मुटामुटी बय मेलानि बुक स्टल जों आरो सनाम दङ 16-17टा चिनि प्राय चिनि बुक स्टल आरो अंनाय जों खाख्लायाव जत्त बय परिनाय हामजांनाय सैनाय खायनाय जत्तनो बय मेलाव फायै बय बायफायानो परिवार होनाय जों खाख्लायाव ताइबो जों कयहरो जारा हाचालाव दंनाय त्रिपुरा राज्यनि विभिन्न जायगायाव दंनाय बरंनो जों कयहरो नर्मि मीडियानि बिसिंतै बरगर अ सालतामो फायै और सकमाइनांथुं बय मेलाव जतन फाइनांथुं अंगेसे चिनि ककबरक ताइबो कुसुगो कासानाय सैनाय रक बांनाय जों ताइबो जारा सैनाय रक बरक ताइबो बखाव उद्योग माननाय फान माननाय आबोनि बागै जों बय मेला खालायनो थाङि दङ कारण चिनि और त्रिपुरा हास्तियाव अमनो पुइला खालायनो थाङि दङ बय चिनि बिजाब दिनाय आगि हंयाखो जों साल तामरोमै चिनि पुइलानि 21 तारिखनि सालो चिनि नारवाय अग्रांगि फायनाय चिनि ऑनरेबल गवर्नर श्री इंद्रसेना रेड्डी नालुजी बफायनाय बनो पुइला चिनि बय मेलानो चेंगिरनाय आबोनि बागै अ सालो चेंगमानि दिनो जतनो कुथुम काहंकै हाम ददंके कुथुम काहंकै जानाय आं आबोनि बागै कयहरो जतनो अंके ताइनि सालो 22 तारिखनि सालो अंके चिनि लैंग्वेज ताइ लिटरेचर तीनाय कैसा सेमिनार अंगै दङ आरो चिनि काहाम काहाम स्पीकर बा रिसोर्स पर्सन फाइनाय कक सापायनाय जेमन प्रोफेसर बा विशिष्ट कवि रामेश्वर भट्टाचार्य बबो तंनाय अंके ताइ कैसा डॉक्टर निर्मल दास एक्स एचओडी बेंगली डिपार्टमेंट बबो तंनाय ओके बो एक्चुअली बिनि बो डायरेक्टर ओकनी डायरेक्टर नेकल जोराबो अब डायरेक्टर बय तंगमन तंगो ओके आबोनि यागुलो चिनि ककबरक साहित्य सभानिनो एडवाइजर कमिटिनि चेयरमैन बबो आरो स्पीकर बा रिसोर्स पर्सन नि कक्सानाय सेमिनार ओके जतनो आरो सेमिनार चेंगमानि दिनोबो तंगि ताइनि जे सालो सेमिनार जतनो फाइ आरो सकमाइनांथुं आबोनि बागै जों कयहरो चिनि ककबरक साहित्य सभानि अंगै
Reporter by Narayan from Agatla, Chini Khora.